तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू लोगोफोर तो लोगोफोर जों दायो माने गिटाव बाटाव माने भिडिअ नोंथांमोना थामनेल नुनानै एसेबाबो बुजिबाय जानो हागौ एक्सिडेन्ट जादों गिटाव बाटाव लोगोफोर जोंनि जायगायाव दा बावैसो माले थायरायाव माने एक्सिडेन्ट जादों आरोना लामायाव बुंनो हाया आरोना माजों जादोंमोन माने बारा मिथिस्लाबियाखै आं लास्टआव थांनानै तो बाइकजों जादों ना माजों जादों जायखिजाया हारसिङै जादों होनना बुंदों आरोना गारिजों ना माजों बेखौ मिथिया फनबो फैगासिनो गाखोदो नङा सिन्देला नंलिया नों गाखोल' दे माबानियाव लांदो नङाबा दिल्ली हमथानानै थानांगोन सासे नों बर' थांफा माजोंबो जाया तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुनानै माबायदि मोनदों थ' साबस्क्राइब खालाम शेयर खालाम लाइक खालाम लोगोफोर तो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयर खालामो दाबाव लोगोफोर बिदिनो जाफ्लेबाय थायो दा सम बिदिनो जोबोर एक्सिडेन्ट जालुबाय थायो आरोना दा सम बोसोर गोदाननि सम एप्रिलाव बेफोरबायदिनो जाबाय थायो जालुबाय थायो गावखौनो गाव एसे एनै माने साबधान लाखिबाय था लोगोफोर तो लोगोफोर नोंथांमोनखौ खावलायहरदों जाहैबाय साबधान लाखिनो थाखाय नङाबा नोंथांमोनाबो बेफोरबायदि जानो हागौ लोगोफोर मालाबानि समाव लामा गोजान थांनाय मानायफ्राव बेफोरबायदि एक्सिडेन्ट जानो हागौ बा गामिफ्राव एक्सिडेन्ट जालाबायनो हागौ गोजाननि मानसिफोर फैनानै बेफोरबायदिनो लोंनानै मानानै दा सम बुहुद लोंनाय सोलियो नंगौना नङा लोगोफोर लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोनाबो एसे सेफटि थाबानो जाबाय तो लोगोफोर दा बावैसो मोजाङै एक्सिडेन्ट जानो थांबाय तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअआवबो नुबाय भिडिअ फुटेजाव ससेयाव तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयर साबस्क्राइब खालाम लोगोफोर आरो शेयर खालाम लोगोफोर जे नोंनि लोगोफ्राबो बासायनाय बायदि लोगोफोर तो लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदोंमोन जे बे भिडिअखौ नोंथांमोननो देखायनो सानदोंमोन जे दायो देखायबाय लोगोफोर तो नोंथांमोना लोगोफोर मा सानदों बे एक्सिडेन्टनि गेजेराव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोननि जायगाफ्रावबो बेफोरबायदि एक्सिडेन्ट जालाबायदों नामा तो नोंथांमोना भिडिअखौ हरबानो जाबाय आरोना लोगोफोर जेनेबा एक्सिडेन्टफोर जादोंबा माबाफोर जायोबा माने भिडिअखौ हरबानो जायो आरोना नोंथांमोना माने आंनाव माबा इमेल खालामनानै तो लोगोफोर बेनो आरोना दिनैनि भिडिअ माने नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयर साबस्क्राइब खालामनो दाबाव तो लोगोफोर मा बुंनो ना एक्सिडेन्ट बेखौ रावबो बुंनो हाया मालानि समाव माबायदि एक्सिडेन्ट जागोन माबायदि जाया नङा तो लोगोफोर नोंथांमोनखौ माने एडभाइस हरदों आरोना नोंथांमोनाबो माने गावखौनो गाव एसे सेफटि थानाय बायदि लोगोफोर तो आं बेखौनो बुङो नोंथांमोनाबो जे उनफोराव बेफोरबायदि एक्सिडेन्टआव दा गोलैथों बेफोरबायदि खैफोदाव दा गोलैथों जा बुरजा थै गबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नुखाबाय भिडिअआव आरो बेनि बांसिन गगासिनोबाव आरोना लोगोफोर गगासिनो थैया गगासिनो आरोना एखेबारे बन्द'आनो जायाखै आरोना आरो माखासे मानसिफ्राथ' ओरैनोसो नायगासिनोबावमोन एक्सिडेन्ट जादों 10 मिनिटनि सिगां नायबायसो थादों आरोना मानसिफ्रा ओरैनोसो नायनानै दंमोन आरोना दायोसो सासे मानसिया फैनानै माने हेल्प खालामफैदों आरोना बिथांखौ तो लोगोफोर गावजों गाव बिदिनो हेल्प खालामलायनांगौ एक्सिडेन्ट सोरबाफोर नोंसिनि जायगायाव एक्सिडेन्टफोर जायोबा हेल्प खालामनांगौ आरोना लोगोफोर तो बिथांखौ माने थै गनायखौ माने खाथेना होफैदों आरोना सासेया माने दसे एसे गोबावनि उनावसो आरोना तो लोगोफोर गासैबो मानसिफ्रा नायनानैसो दंमोन आरोना तो लोगोफोर दा आं बेखौनो बुंनो सानो जे नोंथांमोननि जायगाफ्राव बिदि एक्सिडेन्ट जायोबा नोंथांमोनाबो माने हेल्प खालामबानो जाबाय आरोना थैफोर गयोबा खाथेलाबायना होबानो जाबाय तो गावजों गाव हेफाजाब खालामलायाबा नंगौना नङा बर'आनो जा हारसायानो जा जिखुनु जाथियानो जा हेल्प खालामलायनांगौ आरोना लोगोफोर बेफोरबायदि एक्सिडेन्टआव सोरबाफोर गोलैयोबा मायोबा सोरबाफोर खैफोदाव गोलैयोबा हेल्प खालामनांगौ आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय लोगोफोर